Zumba gendang. बङाइगाव लोगोफोर दै माबा रिफाइनारि मोनबाय सिगाङाव गाया जायो थाबायनांगौआनो हान्थु साजोबलायो लोगोफोर जों दिनै बङाइगाव थांगासिनो दङ ओमफ्राय सासे लोगोनि अपारेसन खालामबायदों फार्स्ट ब्लक खालामबाय आङो नैबे बिथांनि बे माबा स्ट'र दङना बे स्ट'रखौ एसे माबायै नागिरदों भेटेरिनेरिनि स्टाफ बे मा नायनि बेखौ मा खालामो डाक्टारा मानसिनो बेखौ बे खाफालाव नुदोंना बे दाखौ नायनो सुथाला जोङो हा खालामनानै गारनाय जादों थांगासिनो जों मथामथि कारिगाव मोनबाय दे क'क्राझार ओरै माबाजों थांदोंसो ओमफ्राय मा होनोमोनलाय बोरैबा होनोमोनलाय माबाया लोगोफोर दै माबा रिफाइनारि मोनबाय सिगाङाव गाया जायो थाबायनांगौआनो हान्थु साजोबलायो फालि होदिगासिनो दङ माबाजों माला गगा मोनदों नालाय गगा मोननाय फालि होगासिनो बा एसे नै कारेन्टआव नांनानै जुदि खालामनांगौबा हिमालयाव थाबाय लोगोफोर ओरै होनोसैलाय सिङाव हाबगासिनो दं एसे गोबाव लागोनथाय सानथामसो थांलांगोन नामाथाय लोगोफोर मिथियालै खिन्थु सफैबाय नै बे जाहैबाय मा स्वागत हस्पिटाल आं जुम खालामसै माबायदि मोनखो सफैनानै हाबसु जाबानोसै दा औ लागा हाबसु जादो सफैबाय स्वागत हस्पिटाल Thailand.
जोंबो होना बबे जायगायावहाय नुवाखै फैदो फै औ थांनामा दालाङाव थांदोंना हाबाय जोङो आंनाव बांसिन हैखाबाय ओमफ्राय नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेनो 12टा 12:30 आरो 1टा नङाबा सार्जारि खालामानो दा बिराद उसुबिदा जाबाय दाबो 9 बाजिल' जादों टाइमा ओंखायनो जोङो मा खालामनो मानो जाबाय न'आव थांफिननो हाला स' नायनोसै बबेबा मोनसे खाथियाव बबेबा थांफिननानै टाइम पास खालामनोसै आरो 12:30 आरो 1टायावहाय सार्जारिखौ खालामजानोसै नोंथांमोननो खिथागोन आङो स' फैदो नोंथांमोना फैजाबावो जानाया देरसिनलै देनाय मानसिया गय जानो नाङालै फैबा मोनजाया जाखानांगौ दा देनाय मानसिया गय जानो सार्जारि खालामफैनाया माबा बागेश्वरी मन्दिराव सफैबाय नै माने टाइमाबो गैया नालाय 1टा 12:00 होनबाय मा खालामना थानो दे ओंखायनो बागेश्वरी मन्दिराव एसे जायगायावहाय लाबोबाय नायनोसै आं फार्स्ट टाइम लाइफआव जोंनि बागेश्वरी बङाइगावआव फैबाय आरोना फैयोब्ला नोंथांमोननि खिथालांसै फाइनालि जों हाबनोसै सिङाव नै बिसोर मा फानदोंथाय आंथ' मिथिला माबा देफु लागासिनो दं बेफोरजों ओमफ्राय मन्दिर गेटआथ' बेनो जाहैबाय नै जोङो दिनै हाबनोसै मन्दिराव माथो रावबो सेन्देल गाना हा गानो थांसै मा फार्स्ट टाइम लाइफआव आं बागेश्वरी मन्दिराव फैयोसै दिनैबो बेसे गिदिर मन्दिर आंथ' मिथिला गाखोबायलै नै मा हाजो होनना मिथिया दे लामाया नै बरिया सिंजों दावखोलांगोन उफाय गैया एसे सम सान्दि एसे उदैफ्राबो सेमो खोमा एसेबो गाखोनायसै लोगोफोर दे गाज्रि मोननो नाङालै उफ हाजो ओरै नाय ओइ साहा बागान नायनो साहा बागान ना बङाइगाव नाहरदो हा गोजा सार्भे खालामफैदों इन्जिनियार अन्थाइबो दंखायो हाबो दंखायो हा गोजान जाखागोन ना फुदो मानोथो फैदों उदैया सिमा दा ओंखाम जानो हानाय नङाथ' नङाबा दा माथो जागोन गाखोदों बेजों ओंखाराखैना दार्जिलिं सहरा नै गासिनो दार्जिलिं बबा बरिया नुखायो नै जुम खालामनो बिसोरो बे जाहैबाय लोगोफोर बङाइगाव जों हाजो गोजौ दङ नै गाखोगासिनो मानसिफ्रा नायनि नायबाय था लोगोफोर मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम बङाइगावआव माथो गोजौनिफ्राय देन्जार नुयोलाय
बा है जाला एकदम डेन्जार 12 मास जानाया दिनैसो ओंखारदों आरे जाय दुरुं खाना लाबोखानांगोन हरनिफ्राय ओरै बोलांबाय थानो हानाय गोजौ गाखांसैथ' जों बे बिसौफोराव दं दा आइडिया होद बेखौ फुना होबावो 1000 1500 जासिगोनदां जोङो गोजौआ होद आं जायालै बे साख्रिखौ होनो गासै 11ता जादों 10ता जादों गासै राइट 10ता बेयावनो लायोदां हाबाखौ नंगौ खोमा बे बुस्थुआ ओरै सारियाव फालिजों जादों दे माबायदि मोनखो देहाखौथ' मोजां मोनबाय खालामजानो मोननानै बेवजा जिनिसाथ' नोगोद बुस्थु बोरैबा मुगैथावथाव गल गल बिला बिलिबो नंद्राया ओरै अन्थाइ बादि गल गलसो बेनो सानसेसिम दा मोजां मोनबाय मोजां जासिगोन बादि मोनबाय आङो दे